길을 불터라. आंनाबो फिसा हिनजावा थांनानै दङब्ला दाहालागै बेसे गिदिर सिख्ला जासिगौमोनदां। दाहारु मा सानहाखो हो? अ सानदों आङो जाय थांखिखौ लानानै जेलनिफ्राय खारग'नो 20 बोसोरनि सानफ्रामबो सान हर जानाय लोंनाय उन्दुनाय अराय सम गोसोखाङो। 대대코 비디블라 능 만에 대라산 사올리 태야? 폴리스야. 가시면 다 틀리셨다. 폴리스다, 폴리스. 심든 그 크리아르 미드스카는. जाना हागौ बियो बिसोरनिनो सोरबा सासे। माय गॉड बेथ' एमएलए मोसाहारिनि फिसालासो। 하르 아이구르 나이 에세 그다나오 가랭이 시도 잘하고 플리즈. पुलिसफ्रा जोंखौ दाबो सैमा फाग्ला बायदि संदानगासिनो दं जाना। मा नोंसोरखौल' दैजिरि अखाब्लें थां नोंसोरो गोख्रै साखाफारा जाहै। 아니 나는 뭐 잡고 동무. दागि जेबो जाया थां हाजादैहै। जों फावसानायाव गैया गुरु नांगौबा नानानै थैगोन थेवबो ओरैनो जेराव गैया। 트리술 군이브라 마인데오. 헬로 헬로 컨트롤 커맨더 더크레이. नोंसोर जायखियानो जा मानो गावखौनो गाव गथाय नङाब्ला गासिबो थैजोबगोन। आवगयदो।
नों मानो आंनिफ्राय नोंखौ बानस'ना पुलिसनि मैहुर खालामना लाखो देरहासार नोंनि थाखाय जिउ गारनो मोननाया आंनि थाखाय बेसे खाफाल गोनां देरहासार दैजिरि नों जेबो जाया नों हामगोन दैजिरि नों मोजां जागोन दैजिरि देरहासार नों बेखौ लानानै गोख्रै बानस'लांदो हेलौ पुलिस कन्ट्रोल रुम अभार यस पुलिस कन्ट्रोल रुम अभार सार जोंनि फर्सनि मानसिफ्रा गोबां जिउ गोमाबाय आरो गोबाङानो जखम जाबाय खोनासं गोख्रै गासै फर्सनो एनाउन्स होदो जाहाथे फायरिं बन्द खालामनानै खैफोद गैयै जायगायाव ज' जायो अभार इनाफ अके सार अभार आं नोंखौ मोनखानाय नङा होननानै मिथिखागौ आं दैजिरि थादो दैजिरि नों जेबो जाया देरहासार नोंजों नङाब्ला गुबुनजों जुलि जायानो बांसो लानायखौ खोनाफैनानै इसोरा दैजिरि बिदि दाबुं नोङो देरहासार मोजां मोनो आं नोंखौ रुगुं गैयै लैथोसो समान अख्रांनि हाथरखि हालासे समान लोगो दैमा मा जाखो देलाय आं नोंनो मा लाबोदों बोरो मा लाबोदों नायनो मेगना बेसे दे नोसोबबाय बा बेसे समायना दैजिरि दैजिरि नैबेल' खोनानो बुंदों दैजिरिया आंनि फिसा हिनजाव दैजिरिया दैजिरिया खोनासं आं जेब्ला जेलाव दंमोन अब्ला दैमाया सासे सब्ल' बुग्लु होनानै दानथामनि उनाव उदायनि थाखाय बे बुहुमनिफ्राय आनज्रायलाङो